निजेनो बेरनो हमगोन नायनोसै खै मिनिट लायो नैया गेसखौ खमायनानै आं खोबना होबाय धुप धाप बेरबाय थादों नैया लोगोफोर दा बोखारनो हाया बोखारबा सिद्दावजोबगोन पुरा मेगन मानि थावबो दोनखायो नालाय सारायाव गुदुं नालाय सिद्दावबा माने मेगनफोराव मोदोमफोराव नांगोन ना आं बोखाराखै धुप धाप बेरबाय थादों आरोना पुरा रं सं फोनांखानाय थायो इयावहा धुप धाप बेरबाय थादों नायनोसै जादोंना जायाखै नैया जाबाय बारा बुरजा नुखायामोन ना एसेल'सोमोन नै जाबाय निजेनो आरामसे एरलायनो नाङा गेसखौ खमायना इदि खोबना दोननांगौ पपकर्न जाबायनो आरो नैया जि आराम जाखादों जानोबो जा टेस्टिखा गेसखौ बन्द खालामनोसै दानिया Hello guys, I'm pupun जानो माया बिराद गोथाव संनो ओमफ्राय एमान संनो रोंलाया सिंग्राबो आरो गल्ला गदुबा फिसाबो आरो मोनसे गल्लाबो सिंग्रा फिसालाया जि तारिफ खालामदो आयु बिमानि ओमफ्राय बयबो संनो रोंगो बाय बाय लोगोफोर आंनि फिसालाया जि तारिफ खालामदो बिमानि जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सो माच लोगोफोर होमबा आङो दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनायसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय गासैखौबो आंनि थिंनिफ्राय टेक केयार